ओइ फुलमुथि, फुलमुथि, ओरै फैसाय, दै गिलासे लाबो, दै गांदां। र' लांगौ। न' दैया। ओमफ्राय नोंनि दख'ना फालांगिया माबोरै सोलिनानै दं? सोलिनायालाय मोजां सोलियो, नाथाय। मा नाथाय बेलाय? बाखियानो बारा जाथारो। बेफोरखौलाय नोंसो बुजिनांसिगोन दखानि हिसाबै। दाखालिबो बै आमलायगुरिनि मोब्ला थिखादारनि हिनजावा 4000 रांनि दख'ना बाखि लाना थांदों। होगोन ना होलाथाय बेफोरखौबा? ना देनां बिलफोर मोनबासो होबाय बायगोन नामा? मोब्ला थिखादार? हा सिमां हाबां अबेनिफ्राय माब्लानिफ्राय थिखादार जाखो बेलाय? ना लाइसेन्सआनो दं ना माबायानो दं, माब्लानिफ्राय थिखा मावनानै जाग्रा जाखो बेलाय? खावब्लाजों लोगोसे बिसोरो साब्रै साबासो दङ। बे बिटिसि अफिसाव गोदाव सोराव जानला मोनला जायाफ्रामा खावब्ला खावब्ला नुजाहैबाय थायो, सानफ्रामबो नुबाय थायो आं। उनावसो बुजिगोन बिसोरो बुरबकफ्रा सरासनस्रा सुबुंनि थाखाय स्किम बुस्थुआ मा बुस्थु। जेखि जाया मानो नोङो नोंनि दखान होनायाव गोसो होबाय थाबानो जाबाय। जागोन दे। ओमफ्राय बे रुफाथिया दंना गैया? दङ, न' सिङावनो दंमोन। ओइ रुफाथि, रुफाथि, ओजों फैसाय। माबे? ओमफ्राय नोंना साहा दखाना माबोरै सोलिनानै दं? सोलिनायालाय मोजां सोलिगासिनो दं। दा बारा कास्ट'मार जाथ'वा, देनां फुजा सिजोनफोरावसो होस्लाबलायनो हानाय नङा। दखानखौ मोजाङै मोजां फोथांनानै लाखिनोब्ला कास्ट'मारफोरजों मोजां आखल आखु दिन्थि, नङाबा दखानबा बोजों माबा बोजों गुरलाब गुरथाब उरायलाजोबगोन। ओमफ्राय बे मार्टिना सोमबिया न'आव दंना गैया? दंजोबो सानैबो। लेंहरसाय सानैखौबो। ओइ सोमबे, मार्टिना, नोंसोरखौ ओरै लिंहरदों नै, फैथ'नोसै। मा जाबाय थाखोसि? मानोबा गाबज्रिबाय थाखो? माथो? दाइ बे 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 मा ड्रेस जादों हा? मा ड्रेस जादों बे? बे फाफ्लियाव सेन्देल फिथा बायदि फिसासा गोबाबा आलायनाया मोजां ड्रेस जादों बियो? बोरैबा बाजाराव थांनाय समाव गांलाब गांथाब जनानै हाव गोलैब्ला मा खालाम नोंलाय? लासिं सिं बेगसि मोजां ड्रेस बियो। गोदाव सोराव दा बुंखा आंखौ। सोरबाखि बेखि जबाय बायो नामा? गावनि राव हारिमु आसार खान्थि मोनथिनो रोङै जात असयबल जानाय लोंनायावल' आय बिसोर गाननाय बादि गाननांगौना नोङो? मा ड्रेस जादों बेलाय? दाय मान गैया दान गैया। मा मान गैया दान गैयासै बेलाय? दा फैनाय टाइमाव अमा बेदर लाबोफाखा। खालि मिरामिस खालि मिरामिस, बे न'आव अमा बेदर नाखौनो मोनजाले। दाय मा खालि बेदर खालि बेदरबालाय निरामिसै जानो हाया? मा खालि बेदर खालि बेदर बेलाय? एफा गोबाव थानो हायो नामा सोरबाखि बेदर मोनजायालाखि? गोदोसो न'आवहाय मोनजाबाय थायोमोन। ए बे खयला मयलानि नोम्फा इमसन नार्जारिनाव मोसौ बाथोननि मोसौ फानै फानै बेदर जाहोबाय थानाया माथो ह लांदां फानजोब्बायसोनो बाथोनखौनो। आंनोथ' मासेबो हरखायाखिसै। आंलाय नोंखौ डन बस्क' फरायलायनाय होननायखाय बिराद गियान गोनांसो नंदोंमोन। ह खिफुदा जेबो गैया, जानायावल' ख्लां ख्लां ख्लां। बयबो खोनासं, आंहा दिनैहाय एम एल ए जों थांफानांगौ। थालिरबारि गामियाव मिटिं दङ, आं मोनाबासो सफैगोन। ओमफ्राय गान्दुआ सोरनाव? आंनावसो। आयै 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 आयै, मा खि मोनजानो बोथ्रोबाय थाखो नों गान्दुखौ हा? सानथाम गाहाम सय बनि समाव असय बनि खामानि मावग्रा नङा होमबा नोङो हा? गोदो पुरहितआ हाबायाव बुंबाय नालाय, नोंस्रा गान्दु बोथ्रोदग्राया बुरजा जाबाय, गावबागाव खायदा बोराय बाहायनानै लादो होननानै बुंबाय नालाय। आयै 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 आयै, सोर बुरबक पुरहितआ नोंनो बिदि फोरोङा हा? पुरहितनि खोथाखौ लायो मानसिया। सोर पुरहितनि खोथाखौ लानानै संसार जाफेरदों हा? सोर जाफेरदों? पुरहितआलाय बुंखागोन दा नांलाय दा खमलाय मोजाङै संसार जा होननानै। माथो खथ' मानसिफ्रा नांलायगासिनो दं, खमलायगासिनो दं, दोनखारलायगासिनो दं। आयै आयै आयै, मानसि नंलालै बियो, बार बार थां होगारगोनलां। बुथारला बुथारलि दोननानै गामिनि मानसिफोरखौसो खाथायनानै जेल जाहोला जोबनांगौलां बेफोरबादि मानसिफोरखौ। खामानि गैया दामानि गैया। गोदोबा गोसोम गोफा फाग्लि जग्लि बुथुमजोब्बाय हिनजावल' जाथोंसै होननानै, दानाबा गानद्रु बोथ्रोदनायखौनो रागा जोंदों। नोंसालाय नोंसा नोंसोर गुफुर गुफुरा मा खालामना थाखो हा? खामानि मावनाय दांनायनि गेजेरजों फिसाय सिबिनाय आखल आखुआनो गैखाथारला नोंसिनाव। ए बे गान्दु बोथ्रोदबाय थाबाल' फिसाय सिबिनाय आखल आखुआ जाखाङो खोमा। दैद, मानसि नङालै नोंसोरो, आनसिभिलाइस।